बुंनो सानो गाहायै जोंनि गेजेराव जिखि फारागथि थालाया मानो जों जेरावखि थाया मानो बिटिआरनि 6 सिडिउलानो जा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलानो जा कार्बि आंलंआनो जा आसाम नाङै आरो भारत नाङै बर'आ जेरावखि थाया मानो ट्राइबेल हिसाबै दिनैनि बे मोनसे अलखदनि समाव जोङो बयबो अपिनियन आरो बयबो गावबा गावनि माने लेभेलाव आफाद हिसाबै गौथुम हिसाबै हानजा हिसाबै जोङो बयबो स्टेन्ड लालायनांगौ कारण गोलाव समनि जि मोनसे दाबि दङमोन मोनद' हारिखौ शेड्युलिं खालामनाय बा शेड्युल ट्राइब एसटी खालामनायनि बे दाबिखौ फैयै फैयै आसाम सरकारा मोनसे अथेन्टिक आरो क्रेडिबल बिथांमोना दिनै आसाम विधान सभानि गेजेरजों भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि दैथायहरनायनि थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारा दिनै आसाम विधान सभायाव बे मोनद' हारिनि शेड्युलिंनि जि रिकमेन्डेशन बे रिकमेन्डेशनाव जिखि थाया मानो जायखिजाया बे रिकमेन्डेशनखौ आसाम विधान सभायाव दिनै प्लेस खालामगोन आरो बेखौ भारत सरकारनो रिकमेन्डेशन हिसाबै कार्यकरि खालामनांगौनि थाखाय एक्सपेडाइट खालामनांगौनि थाखाय दैथायहरनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम गासै 26टा जनगोष्ठीय जनजातीय आफादफोरा मोन 14टा जि ट्राइबेलनि कमिउनिटिसफोर दङ बेनि जि आफादफोरा खौसेयै जथायै लोगो नांनानै जोङो गोलाव समनिफ्रायनो जोङो बिनि मोनद' हारिखौ जायफोरा पपुलास जायफोरा गासैबो बिथिंजों जौगासारनाय बे हारिनो एसटी होनायनि बेलायाव जोङो गोख्रोङै जोङो हेंथा होबोदों जों अपोज खालामबोदों होमब्लाबो थांनाय समाव कांग्रेस सरकारनि समाव यूपीएनि समाव विदाउट एफेक्टिंग द एक्जिस्टिंग ट्राइबेल्स अफ आसाम बे मोनसे सेन्टेन्सखौ सोनानै बिथांमोना मोनसे रिजोल्यूशन ड्र खालामदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै 2018 आरो 2019 बे समाव जों नुबाय जे आसामाव ग्रुप अफ मिनिस्टार बानायनाय जादों 2019 आव नैबे जुदि कागजखौ नायोब्ला जे भारत सरकारनि नेशनल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब्स 2019 नि 7/1/2019 बिथांमोना 110 मोनसे नेशनल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइबनि मोनसे मिटिंनि रिजोल्यूशनाव मोनद' हारिया जायखौ जों बयबो बुङो बयबो मिथियो जे बिथांमोना क्राइटेरिया गैया बिथांमोना लुकुर कमिटिनि जे मोनबा क्राइटेरिया बेखौ मिट खालामा जे जनजाति जानो थाखाय ट्राइबेल जानो थाखाय जे मोनसे क्राइटेरिया नांगौ बेखौ मिट खालामा थेवबो राजनैतिक स्वार्थआव बै समाव आसामाव जिहेतु सीएए सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट कानि मुभमेन्ट जादोंमोन बे राजनैतिक स्वार्थखौ ओभारकाम खालामनो थाखाय आरो बे सोमावसारनायखौ माने डेमेज खालामनो थाखाय मोनद' हारिनो एसटी होनांगौनि थाखाय बै समाव जदियो बिनि चेयारपार्सना नन्द कुमार साहायमोन नन्द कुमार साय नाथाय चेयारपार्सननि एबसेन्सआव राजनैतिक कारणाव बिथांमोना हरिकृष्ण दामर मेम्बार आरो माया सिन्टम इबनाथ मेम्बार आरो भाइस चेयारमैन अनुसाया विकी बिथांमोननि साथाम कमिटिनि मेम्बारनि माने सिगनेचाराव बिथांमोना बे लुकुर कमिटिनि क्राइटेरिया गैयैयावबो बिथांमोना क्राइटेरिया दङ क्राइटेरिया मिट खालायो होननानै रिकमेन्डेशन खालामनानै आरजीआई आरो आरजीआईनिफ्राय 2019 आव राज्य सभायाव मोनद' हारिखौ एसटी खालामनायनि थाखाय टेबोला बिलनि टेबोला बेयाव प्लेस जानानै दङ बे दिनैबो थैयाखै राज्य सभायाव जाय बिला फैयो सरकारा जोब्बाबो राज्य सभाया थैया कारण बे मोनसे कन्टिनिउस प्रसेस लोकसभाया जोब्बा मोनसे टार्माव बिनि रिजोल्यूशना माने ड्रप जायो किन्तु राज्य सभायाव बे ड्रप जाया दिनै जों नुबाय जे खोब दुखुयै आङो बुंदों थांनाय सप्ता खनसे बे जे थासारि बे थासारिखौ लानानै उन्दुनायनि बा जानायनि कुनु बेबायदि परिबेस गैया जेब्लानो सिरि मोनो जेब्लानो माने नोङो बे खोथाखौ माने मोखाङाव फैयो मोनसे गिखांनाय जे जोंनि अस्तित्वनि बाथ्राया मा जागोन जोंनि थामोनथानि रैखाथिनि बाथ्राया मा जागोन जे 1987 आव
दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन नेतृत्व होदोंमोन आरो बे स्टेटहुडनि डिमान्डनि आधारावनो दिनै 93 आव BSc एकर्ड जादोंमोन 1996 आव एबसुनि मुभमेन्ट जाफिनदों BLT नि आर्म्स स्ट्रागल जादों आरो 2003 आव एकर्ड जादों बयबो रायजो राजानि एबसुनि समर्थनाव BLT आ साइन खालामदों आरो 6 शेड्यूलनि मोनसे आधार भारत संविधाननि 6 शेड्यूलनि मोनसे एरेन्जमेन्टखौ जों मोननो हादों जे बर'फोरा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दङब्लाबो माने मोनसे बेंखनथायाव जोङो कनसेन्ट्रेट खालामनानै जोंनि बिटिखौ मजबुत खालामनानै आद्रा थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि अस्तित्वनि रैखाथिनि थाखाय हाबा मावनांगौ बेखायनो 6 शेड्यूल BTC आ क्रिएशन जादोंमोन आरो बे क्रिएशन जानायनि उनाव आरोबाव NDP जेहेतु आर्म स्ट्रागल खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दोलन खालामनानै बे 6 शेड्यूलखौ स्ट्रेंथेन खालामबावनो हायो नामा आरो आल्टिमेटलि आलादा रायजोखौ जोङो लाबोनो हायो नामा बिनि सोमावसारनाया जाबावदों जानायनि उनाव 2020 सनाव 6 शेड्यूलखौ मोर अटोनमी मोर स्ट्रेंथेन आरो मोर फाइनेंशियल अटोनमी मोननायनि अधिकारनि बाथ्राखौ लानानैनो बेयाव सुक्ति खालामनाय जादों दा मोनथाम सुक्तियाव जोंनि अस्तित्व जोंनि बे मोनथाम सुक्ति जाजासिम प्राय 5000नि बारा जोंनि माने जोंनि फंबाय बिनानाव आदा बाजै जोंनि आइ आफा जोंनि जायफोर बिग्रायारि रिभलिउशनारिज बिथांमोना दिनै शहीद जालांबाय आरो शहीद जानायनि बिनिमयाव दिनै जोङो आलादा रायजोनि लामा हान्थिनानैनो दिनै जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय मोनथाम एकर्डनि मोनसे बिथा हिसाबै जोङो BTR 6 शेड्यूल BTC 6 शेड्यूल काउन्सिल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आद्रा थानाय कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युखौ रिजल्भ खालामनांगौ दङ बेबायदि मोनसे थासारियाव आन्दोलन जोबनानै दिनै बर' हारिया गावखौ दानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बर' हारिया गावनि अस्तित्व रैखा खालामनानै जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि हा हु गासैखौ रक्षणाबेक्षण होनानै लामा हान्थिलांनायनि खामानिखौ मावगासिनो दङ दिनै आन्दोलननि 40-45ता बोसोराव जोंनि फंबाय बिनानाव जोंनि आदा बाजै जोंनि बिब' बिनानाव बिथांमोना मोजाङै लेखा फरायनो मोनदिया मोजाङै साख्रि बाख्रियाव इन्टारभिउ होनो मोनदिया गोबां कारणाव बिथांमोना बन्चित जाबाय आरो जोंनि हारिया टटेलि स्मेश आरो डेमेज जादोंमोन जातिनि अस्तित्व रैखानि बे आन्दोलनाव लामा हान्थिनानै किन्तु जातिया बे आन्दोलनजों जोङो जोंनि अधिकारखौ जों मोननोबो हादों आरो बे जोंनि मोनसे साक्सेस आरो बे मोनसे देरहासारनाय दा 1950 जि दा कन्स्टिटिउशन शेड्यूल ट्राइब्स अर्डार 1950 दङ बेयाव आसामाव 9टा कमिउनिटिनो ST नि माने होनाय जादोंमोन बा ST बिथांमोनखौ बे जे स्टेटासखौ बिथांमोननो अधिकारखौ होनाय जादोंमोन नाथाय 2003 सनाव दा कन्स्टिटिउशन शेड्यूल ट्राइब अर्डार 2003 आव फिन आरोबाव मोनबा कमिउनिटिनो ST माने होनाय जादों आरो बे गासै जे 14टा कमिउनिटि आथिखालाव दंखायो बिथांमोननि जिखिनि कैरेक्टारिस्टिक्स बिथांमोननि जे माने ट्रेडिशन्स कास्टम्स बिथांमोननि हारिनि जिखिनि कालचार्स गासैखौबो भित्तिजों नायोब्ला बे कमिउनिटि हिसाबै बिथांमोना बिराद लार्जार नङा जों जा एक्जिस्टिं जिखिनि 14टा ट्राइब्स दङ आरो बिथांमोननि बा जोंनि जिखिनि गेजेराव मोनसे माने कोरिलेशन कोहेसिवनेस आन्डारस्टेन्डिंआ दिनै क्लियार जे जोङो ST हिसाबै जोङो गावखौनो सार्भाइभ खालामनांगौ किन्तु दिनै जायफोरा पपुलेशन नाम्बाराव लार्जार जायफोरा एडभान्स आरो 2 कोटि मानसिखौ दिनै मोनसे पपुलेशन पेटार्नाव लाबोनानै गोदानै ST थिसननो नागिरनायनि जि मोनसे थासारि बे थासारिया थारैनो जोंनि गोलाव समनि जि सोमावसारनाय जोंनि गोलाव समनि जि माने अस्तित्वनि जि संग्राममोन 5000नि बारा जोंनियाव शहीद जालांबाय दिनै बेबायदि थासारियाव जोंनि अस्तित्वनि मोनसे क्राइसिस दिनै जोङो माने फैनायखौ नुनो मोनदों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै बरमायाव जोङो गोथौयै गुवारै बर'नि माहारियारि गौथुम आफादफोर धोरोमारि गौथुम गासैखौबो जों लानानै दिनै सावरायनो थाखाय जों थांखि लादों कारना जाबाय जे मोनद' हारिखौ ST होनायनि जि मोनसे रिकमेन्डेशन जि मोनसे बिगिनिं स्टेप आरो जि मोनसे एसेम्ब्लियाव बियो टेबल जागोन आरो बे मोनसे अन रेकर्ड एसेम्ब्लिनि मोनसे रिकमेन्डेशन जागोन आरो बे रिकमेन्डेशननि आधारावनो भारत सरकारा मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स जा NCST जा RGI जा अलरेडि राज्य सभायाव बिला टेबल जानानै दङ जिकुनु मुहूर्तआवनो बे रिजल्यूशना फैयोब्ला बेखौ लांनायनि थाखाय दिनै भारत सरकारा सिद्धांत लानो हायो गोबाङानो बुंनो हानाय जे जोंहा जेबो गिनो गोनां गैया
जोंहा जेबो साननो गोनां गैया बे खोथाफोरखौ दिनै गोबाङानो बुंनो हानाय राजनीतिक कारनाव किन्तु दिनै राजखान्थि खालामनायनि सम नङा आरो दिनैनि समा जों खौसे गसंथानायनि सम दा बेखायनो आङो माने दिनैनि बे सानाव दिनै जोङो दा नभेम्बरनि 10 तारिखाव सनापुराव 1 लाख सिसिट'आनि गेदारिंनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों वार्निं होदों जे कुनु कारनाव एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बिनिमय कुनु कारनाव जोङो बेखौ माने सह्य खालामनाय नङा आरो बेखौ जों मानिनानै लानो हानाय नङा मानिनाय नङा बे खोथाखौ जोङो दाबिनानै जों अपोज खालामदों आरो थांनाय 27 तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद ट्राइबेल आफादफोरखौ लानानै जोङो प्रतिबाद खालामदों प्रटेस्ट खालामदों आन्दलनखौ जों खेबनैल' खालामदों किन्तु बिथांमोना हाजार हाजार आन्दलन खालामबाय जायफोरा एसटि बिग्रा बेखायनो आङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलना जागायदोंसो आरो आन्दलन जाबावगोन बे खोथाखौ स्पष्ट बुंदों दा बेखायनो दिनै जि रिकमेन्डेशना फैगोन आरो दाखालि बावै 26 तारिखाव जि रिकमेन्डेशनखौ आसाम केबिनेटआव लाबोबाय बे केबिनेटआव जों जि खोथाफोरखौ मिथिबाय जे मोनथाम कमिउनिटिनो माने आहम आरो सुतिया टि ट्राइब आदिबासिनो जोंनि माने जिखिनि तथ्य मतेबा बा मिडियानि तथ्य मतेबा बिथांमोनखौ एसटि शिड्युल ट्राइब भेलि माने नाम होनानै शिड्युलिं खालामनायनि थाखाय रिकमेन्डेशन बेयाव हरदों आरो मरान मटक आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंशी बिथांमोनखौ एसटि प्लेन खालामनायनि थाखाय रिकमेन्डेशन बेयाव लिरनाय दङ बा बे प्रस्ताबा बेबायदि जादों होननानै जोङो मिथिदों आरो बे खोथाखौ मिथिनानै जोङो गोबां लेभेलाव दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिट'आया जोङो नक खालामदों जोङो बयखौबो आपिल खालामदों बयखौबो रिक्वेस्ट खालामदों ट्राइबेल एमएलएस मन्त्रि आरो स्पिकार डेपुटि स्पिकार बिथांमोनखौबो जोङो बेलेग बेलेग एंगलनि लेभेलजों खावलायदों आरो बे बेलायाव मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथांजोंबो रायलायदों बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजोंबो रायलायनाय जादों आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजनि मेटारखौ लानानै जेला आङो रबिराम नार्जारी आथिखालनि एमएलए आरो एडुकेशन डिपार्टमेन्टनि दानि बिटिसिनि इएम बिथांजों जेला रायलायो बिथांजों रायलायनायावबो नैबे एसटि मेटारखौ रायलायनाय जादों लोगोसेनो विधान सभानि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी बिथांजोंबो रायलायनाय जादों जे जोङो बबेबा नङा बबेबा एंगलाव जिखि प्लेटफर्माव जिखि केम्पआव थाया मानो जातीय स्वार्थखौ जोङो प्राधान्य होनानै प्रायोरिटी होनानै नैबे रिकमेन्डेशनाव जाहाथे बर'नि आरो एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु जाहाथे क्षति जाया राजनैतिक भाबै जोंनि एसेम्बलि जोंनि पार्लियामेन्ट सिटआव जाहाथे जोंहा माने राजनैतिक अधिकारा जाहाथे खर्ब जाया आरो जोंनि बिटिसि जिखिनि 6 शिड्युलनि 30टा एमसिएलए समष्टि आरो जिखिनि जोंहा भिसिडिसि दङ आसामाव जेराव पन्चायत दङ अट'नमास काउन्सिल दङ 6 शिड्युल काउन्सिल दङ माने एडुकेशनल इन्स्टिट्यूशनाव माने जि एडमिशननि बेलायाव रिक्रुटमेन्टनि बेलायाव जि बेलायावनो जाया मानो जाहाथे जोंनि दा जिखिनि ट्राइबेल फरायसा फरायसुलिफोर जोंनि फंबाय बिनानावमोन जिहेतु जों 40टा बोसोर आन्दलनाव थाबाय दासो फरायनो सम मोन्दों फरायनायनि धाराया दासो जागायहांदों बे समावनो जुदि जोंनियाव आरो 2 कोटि मानसिखौ जाफिनोब्ला जों बोरै सारभाइभ जागोन बे खोथाखौ लानानै जों सावरायदों आरो सावरायनायाव बिथांमोनाबो बेखौ स्टेन्ड खालामनांगौ होननानै जोंजों जिखिनि रायलायनाय समाव खोथाखौ बुंदों किन्तु नाथाय बयहाबो राजखान्थियारि कम्पालसन बबेबा नङा बबेबा लेभेलाव दङ आरो जाय कारनाव दिनै आसाम सरकारा बे बिल बे रिकमेन्डेशनखौ लाबोनो नागिरदों बेबो राजखान्थियारि मेटार आरो बेखायनो राजखान्थियारि मेटारब्लाबो बे ओरैनो धेमालि गेलेजानाय मेटार नङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लास्ट आवाराव सिसिट'आनि लेभेलाव आदित्य खाख्लारि सुकुमार बसुमतारी आरो जोंनि सिसिट'आनि जि मेम्बार्स अर्गेनाइजेशननि गेजेराव जोङो स्टेन्डखौ क्लियार खालामदों जिकुनु बिनिमयाव जों बेखौ अपोज खालामनांगौ हमथानांगौ जोंहा बिथांमोनजों गाज्रि मोननांगौ गैया बे दाबिग्रा हारिफोरजों ससियेलि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया बिथांमोनाबो जोंखौ गाज्रि मोननो गोनां गैया कारन 10% जायगायाव 2 कोटिया फैयोब्ला थाखानाय 45 लाख जों 2.5 कोटि मानसिया जुदि बेयाव जायगा लायोब्ला 49.5 जि दिनैनि माने अनारेबल सुप्रिम कोर्टनि जि रिजार्वेशननि जि कोटा दङ आरो 50.5 आ जि माने आनरिजार्भ बा जेनेरेलनि थाखाय जि दङ जोङो बेयाव
गासैबो जोङो बन्सित जानो थांगासिनो आरो बे खोथाखौ मिथिनानै माने आसाम सरकारखौ जोङो गुबुन गुबुन लेभेलजों जोङो नारसिनदों नाथाय आसाम सरकारा बेबायदि रिकमेन्डेसन लाबोनो थाखाय बिथांमोना गासैबो बिथिंजों ब्लुप्रिन्ट खालामनानै खामानि मावगासिनो दङमोन आरो जोबथारनायाव लास्ट मोनसे जोंनि रिजर्ट हिसाबै जोबथारनाय मोनसे वेपन हिसाबै अस्त्र हिसाबै 26 तारिखाव जेला बेखौ केबिनेटआव लाबोनायनि सिगां सिगां गिबि मन्थ्रिनो 6 तारिख जुलाइ 2025 आव सोलोंथाइनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि लानानै जोङो लक सेवा भवन आसामनि जनता भवनाव जों रायलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि बारग' एनडिएफबि बिनि उनाव बिसायख'थि फैदों गिबि मन्थ्रिया जोंजों जेबो जगाजग खालायाखै अथ'स' जोङो एकर्डनि थाखाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आदार एडुकेसनेल मेटारनि थाखाय बिथांनो जों लाइजाम हरदों किन्तु बे मास मोनबायाव बिथाङा जोंखौ बेबायदि स्पेस बा बेबायदि रायलायनायनि थाखाय बिसायख'थि थानायनि थाखाय बिथाङा स्कप होआखै किन्तु दाख्लैबावै जों उपाय गैयैयाव जिहेतु आसाम सरकारा बेखौ जोंखौ नारसिननायनि माने परिकल्पनायाव थांबाय लास्ट रिजर्ट हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि मेसेज हरनाय जादों आरो जेला मेसेज हरो जोबोद गोब्राब आरो जोबोद स्ट्रं जेला मेसेज हरो बिथाङा बे मेसेजखौ मोननानै जोंजों टेलिफनिक जगाजग खालामदों आरो टेलिफनिक जगाजग खालामनायाव बिथांजों फुंबिलियावनो आर्गुमेन्ट जादों आरो बे आर्गुमेन्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्ट्रंलि बुंनाय जादों जे कुनु कारनाव जोङो मोनद' हारिया एसटि जानायखौ जों लुबैया जों स्ट्रंलि अपोज खालामो बिथांमोना जोंखौ गाज्रि मोननायनि खोथा गैया नोंथाङा बबे फर्मुलाजों बबे परिकल्पनाजों बिथांमोननो मा अधिकार होयो ओबिसिआव रिजार्भेसन होथों ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट होथों जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बिथाङा बुंदों जे बे खोथाखौ गोलाव समनिफ्रायनो रायलायबाय थानाय जादोंमोन दिनै जोङो बेखौ लाबोनो बाध्य आरो बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोननिनो गोबां दैदेनगिरिफोरा बेखौ अपोज खालामा गोबां माखासे जायफोर दा सरकाराव दङ बे सरकाराव थानाय मानसिफोराथ' बिथांमोननो होनांगौ होननानैसो बुंदों होननानै बिथाङा जोंखौ बुंहरदों जे नोंथांमोना मा आपत्ति खालामदों एबसुआ मा आपत्ति दङ एबसुआ मानो कारन नोंथांमोननि सरकाराव थानायानो बेखौ मदद होदों बा होनो थाखाय आपत्ति गैया होननानै बुंदों आरो बे खोथाखौ लानानै जोङो स्ट्रंलि अपोज खालामदों दा बाथ्राया जाहैबाय जे मरान मटक आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला मरान मटका सानजा आसामाव आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला क'क्राझार चिराङा बेयाव गोलैयो आरो दिनै क'क्राझार चिराङा आनडिभाइडेड गवालपारायाव एसटि प्लेनाव जुदि बियो दाजाब जायोब्ला जि रिकमेन्डेसन दङमोन बे दाजाब जायोब्ला अट'मेटिकेलि जोंनि राजनैतिक जोंनि जि आन्दोलननि बिनिमयाव 5000 सहिदनि बिनिमयाव जि मोननाय जि 6 शिड्युल आरो जोंनि जि आल्टिमेट सिमां बिनि जि मोनसे अस्तित्वआ मा जागोन बे खोथाखौ लानानै बिथांजों स्ट्रंलि आर्गुमेन्ट खालामनायनि उनाव जोबनायाव बिथाङा जोंनो मोनसे एसुरेन्स मोनसे कमिटमेन्ट होदों जोंथ' लार्जार सेक्सनाव बेखौ बादा होयो जोङो दिनैबो बादा होयो उनावबो बादा होगोन जोंनि अपोजआ स्टेन्डआ क्लियार बेयाव 1% दारि कमा हेरफेर गैया किन्तु खोथाया जाहैबाय जेराव जोंनि काउन्सिल जि मोनखानाय बर' आन्दोलन बड'लेण्ड आन्दोलननि अस्तित्वनि बिनिमयाव बड'फानि आन्दोलन बिएलटिनि आन्दोलन एनडिएफबिनि आन्दोलन एबसुनि आन्दोलनजों जि मोनखानाय बे राजनीतिक क्षमतायावबो जिहेतु एन्ट्रि मारिनो नागिरबाय एनक्ल'ज खालामनो नागिरबाय लास्ट रिजर्ट हिसाबै बेखौ रैखा होनाया जोंनि गुबै दायित्व बा माने अस्तित्वनि जि मोनसे जि प्रश्न फैबाय बे प्रश्नआव जोङो बेखौ गाबथाहैनानै बिथांखौ जों खावलायदों जे 6 शिड्युलनि सिद्धान्त डिसिसनखौ जों लागोन आरो जोंनो हगारनानै हो आरो बेखौ नोंथाङा बेयाव स्पेसियेलि जोंनो मोनसे कमिटमेन्ट होनांगौ जे 6 शिड्युलनि सिंनि आनडिभाइडेडआनो जा मायानो जा बेजों खोथा गैया बिनि थाखाय बर' आफादफोरा काउन्सिल सरकारा स्टेक हल्डारफ्रा रायलायनानै जोङो जोंनि बायदि डिसिसन लागोन आरो बे पार्टखौ नोंथाङा जोंनो हगारनानै हो नोंथाङा बेखौ एनक्ल'ज खालामनाङा बे खोथाखौ बिथांनो जोङो बुंनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा कमिटमेन्ट होदों एसुरेन्स होदों जे बिटिसि बिटिआर 6 शिड्युलखौ रैखा खालामनानै जोङो मा खालामनो हायो जोङो माने नायनोसै होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों दा जोङो दिनै नुगोन जे आल्टिमेटलि बिथाङा जोंनि कमिटमेन्टखौ लाखिखो ना लाखियाखै लार्जार इन्टारेस्टआव लार्जार सेक्टराव जोंनि एसटि भेलियानो जा एसटि प्लेन हिलानो जा भारत नेशनेल लेभेलाव एसटिआ मोनसेयानो आरो दिनै मिनाया यूपीएससीआव मेडिकल इंजीनियरिंग बैंकिंग रेलवे
गासैबो नीट बा नोङो माने नोङो जि एडभान्स जि मेन्स गासैबो दिनै बिथांमोना बे कटाखौ लायो बे लेभेलाव जोङो माने अलरेडि जों गैया जाखासिगोन मिनानि उनाव दिनै आहमा गासैबो दिगजों बिथांमोना डेभेलप 600 बोसोर रायजो खुंनाय जे आहम बिथांमोना एडुकेशनेल इकनमिकलि बिराद एडभान्स आरो दिनै मिनानि उनावनो आहमा कटा लायोबा बर' मिसिं राभा देउरि आरो बाकी फिसा फिसौ जिखिनि जोंहा ट्राइबेल ग्रुप्सफोर दङ बिनि अस्तित्वआनो थाखानाय नङा नर्थ इस्टआवबो हेम्पार गोलैगोन अल इन्डिया लेभेलावबो बियो हेम्पार गोलैगोन आरो नेशनेल लेभेलनि कटाया मिना आरो आहमनियावनो गासिबो माने 7.5%आ बेयाव कब्जा जाहैगोन आसामनि बेलायाव भेलि खालामनो हानाय किन्तु अल इन्डिया लेभेलाव जोङो सेस जागोन आरो दिनै बे खोथाखौनो साननानै जोङो लार्जार इन्टारेस्टआव जोंनि प्रटेस्टआ जेब्लाबो थागोन आरो जोंनि अस्तित्व जोंनि बिथा जोंनि मोनखानाय अस्तित्वखौ रैखा खालामनांगौनि दिनै कुइसन फैबाय आरो बेखायनो मोनसे लक्ष्मण रेखा जोङो बोनो थाखाय जों खावलायनाय जादों आरो बिथाङा बे कमिटमेन्टखौ लाखिना लाखिया जोङो नुगोन किन्तु जोंनि सोमावसारनाय जोंनि आन्दलना खेबनैल' जादों आरो जाबावगोन आन्दलनखौ जोङो कुनु बिनिमयाव दोनथ'नाय नङा आरो CC लेभेलाव सावरायगोन दिनै बर' माहारियारि आफादफोरजों रायलायगोन आल्टिमेट सिद्धान्तआ लक्ष्मण रेखा बोनायनि उनाव काउन्सिल सरकारनियाव निर्भर खालायगोन आरो बेबो साननो गोनां बिथांमोना अलरेडि 2016आव बेखौ NOC हरखानानै दोनदों आरो गोदानै बुंबावदों जे जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै आं खावलायगोन काउन्सिलखौ जायफोरा नेतृत्व होदों दैदेनदों जाय काउन्सिलनि मुरब्बी बिथांमोनाबो रिथिंकिं खालामनांगौ बिथांमोनाबो बे खोथाखौ सानफिननांगौ आरो गिबि मन्त्रि आसाम सरकार आसामनि ग्रुप अफ मिनिस्टार गासै ट्राइबेल MLAs आरो मन्त्रिस बिथांमोनखौबो आं खावलायदों बे जि रिकमेन्डेसन बेखौ उइथड्र खालामनाय बेखौ रिभिउ खालामनाय बेखौ गोदानै माने नायफिननायनि थाखाय डिसिसना फैनांगौ दिनैनि एसेम्ब्लियाव दिनैनि बिधान सभायाव बिनि थाखाय स्ट्रं अपोज खालामनांगौ आं बेखिनिखौनो खावलायबाय बाकी बाथ्राखौ जोङो दिनै आफादफोरजों माहारियारि गौथुमफोरजों जों दिनै रायलायगोन बर'नि आफादफोरजों बिनि उनाव आरो मोनाबिलियाव CC टुवानि गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोङो गासै CC टुवानि स्टेक होल्डार माने मेम्बार अर्गानाइजेशनफ्रा जों सावरायगोन बिनि उनाव जोङो आल्टिमेट थांखिखौ जों लागोन जे जोंनि उननि जि परिकल्पना जोंनि बे रिकमेन्डेशननि सायाव जोंनि अस्तित्वनि जि क्राइसिसनि समाव जोङो मा मावलांगोन बे खोथाखौ जोङो रायजो राजानो जों फोरमायगोन गोजोन्थों माखासे जिथु सांग्रां नोगोरारिफ्रा बिथांमोना सावरायबाय थादों दि मोनद' हारिनो जुदि STखौ होमारनाय जायोब्ला आबसुआ फिन डिभाइडासन 50-50 आव ओंखारनांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों मा बुङो बिनि सायाव नोंथांनिफ्रायबो मोनसे पस्टआव ओंखारबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोंनि स्टेन्डआ क्लियार जोङो हारिनि जिखिनि सम आरो थासारि बे थासारिखौ नायनानै जोङो हाबा मावबोदों आरो जेब्ला जोंनि अस्तित्वनि थाखाय जि क्राइसिस फैदों जोंनि थामोनथा रैखाथियाव जोंनि सेफगार्ड जोंनि हा हु राव थुनलाइ जोंनि रांखान्थि जोंनि सोलोंथाइ जोंनि राजखान्थियारि संबिधानिक अधिकारनि जेला जोंनियाव भाबुकि फैदों जोंनियाव क्राइसिस फैदों दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों जिरायनानै थायाखै दा बेखायनो दिनै बे जि मोनसे थासारि बे थासारिखौ जोङो माबायदि ओभारकाम खालामगोन बे थासारियाव जों बोरैहाय गसंथागोन आरो बयबो खौसे गसंथानायखौ जों लुबैदों रावबो UPPL रावबो BPF रावबो BJP जायफोर बर' नेतृत्वफोरा दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल प्लेटफर्माव दङ जों इउनाइटेडलि जों बयबो फाइट खालामनांगौ जों बेखौसो लुबैदों बर' आफादफ्राबो खौसे जानांगौ आरो जोङो बे समाव जोंखौ जुदि गासै बिथिंनिफ्रायबो जुदि आक्रमण खालामनानै जुदि गाबफ्लेनो नागिरब्ला जि अधिकारखौ जोङो शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जों मोनबाय आरो जि अधिकारखौ लानानै बर' हारिया थांना थानायनि सिमां नुदों आरो लामा हान्थिलांनायनि सिमां नुदों बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदों बे गासैबो बिथिंजों जुदि आक्रमण जायोब्ला नङा होमबा बांलादेशनिफ्राय फैनाय मानसिफ्राबो जोंनि हा हु सेयोब्ला जोंनि पलिटिकेल राइट्सखौबो जुदि सेयोब्ला आरो गोदान माखासे पलिसि माने आसनि लाबोनानै दिनै जुदि जोंखौ सेयोब्ला दिनै पलिगामियाव मा दङ सिक्स शेड्युलखौ रेहाय होदों आरो सिक्स शेड्युलाव रेहाय होयोब्ला बर' आरो दिनैनि ट्राइबेल मानसिफ्राथ' बेबायदि कास्टम एन्ड ट्रेडिसन गैला जे सानै साथाम साबा हाबा खालामनाय गोदो दङमोन मोनसे समाव खिन्थु दिनै जायफोरा माल्टि मेरेज सिस्टेम खालामनायनि टेन्डेन्सि लाखियो आं बे हारिनि नामखौ लानो नागिराखै लायोब्ला बिथांमोना गाज्रि मोनो दा बे जायफोर हारिया माल्टि मेरेज सिस्टेमनि टेन्डेन्सि दङ बा हाबा खालायो
बिथांमोननि जनसंख्या जुदि बारायोब्ला बर' हारिनि जनसंख्या 10 बोसोराव नायलाय मा जायो दा बेखायनो गासै बिथिंजों जुदि जोंखौ आक्रमण खालायोब्ला जोंखौ जुदि गासैथिंबो सेबजोबनो नागिरोब्ला आल्टिमेटलिथ' आलादा रायजोनि बादै जोङो बिकल्प गैया आरो बिनि थाखाय जोङो परिकल्पना खालामनांगोन बिनि थाखाय जों थांखि लानांगोन आबेगाव जोङो खामानि मावनानै जों जाया आबेगखौ जोङो जास्टिफिकेशनाव आरो जोङो मोनसे जोंनि स्ट्रं आरो स्ट्रेंथआव जोङो बिल्ड आप खालामनानै आल्टिमेट टारगेटसिम जों थांनांगोन दा आवासा ओंखारदों आंबो लुबैयो दुलाराय बर' फरायसा आफादाबो लुबैयो खिन्थु जों नायदों जे बे समखौ जोङो बे थासारिखौ माबायदि ओभारकाम खालामनो आरो जोंनि आल्टिमेट गलखौ जोङो बोरै लांनो दा बेखायनो जोङो सरकारखौ वार्निं होदों सरकारखौ जों खावलायदों दाबि होदों दिनैबो दाबो सम दङ बे रिकमेन्डेशननि सायाव पुनर बिबेचना खालामनांगौ रिभिउ खालामनांगौ उइथड्र खालामनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारा सरकारखौ जायफोर सालायदों सरकाराव जायफोर दा पार्टनार दङ सरकाराव जायफोर दा मुरब्बी हिसाबै दङ बिथांमोना बयबो बिनि सायाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौ लायोब्लानो जोंनि जि थासारि बे थासारिखौ जोङो ओभारकाम खालामनो हागोन बा बे थासारिनिफ्राय जों उदां जानो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं गोजोन्थों सार नोंथांनि बायदिब्ला सम आरो थासारिखौ नायनानै आलादा रायजोनि थाखाय समाजाव बे जि थासारि बे थासारियाव नैबे जि माने सिडुलिंनि जि मेटार नेशनेल लेभेलाव जोंहा एफेक्ट जागोन स्टेट लेभेलाव जोंनि रिजार्भेशनाव बे एफेक्ट जागोन पपुलेशना 2 कोटि बारायनाय लोगो लोगो बेयाव ब्रेकआप खालामदोंब्लाबो बेयाव भेलिनि संख्या बाङोब्ला बेयाव एसटी प्लेननि संख्या माने खमायोब्ला पपुलेशननि अटोमेटिकली भेलियासो रिजार्भेशनाव माने स्टेटास मोनगोन कारण जायनि संख्या बारा बिनि रिजार्भेशनासो बारा जागोन दा बेखायनो संबिधान संशोधन खालामनानै जिकुनु खामानि मावनो हायो आरो थांनाय 10-15 बोसोराव जों नुबोदों भारतआव राजखान्थि कारनाव राजनीतिक कारनाव संबिधान संशोधन खालामनानै खामानि मावबोनायखौ जोङो नुदों दा बेखायनो माने जायफोरा दिनै बुंदों जायफोरा बैसोगोरा सानफ्रोमबो न' सिङाव जिरायनानै माने जुक्ति तर्क होग्रा जायफोरा पण्डित बे पण्डितफ्रा दिनै बहा गोमानानै दङ दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समखौ जोङो नायबिजिरगोन बयजोंबो रायलायगोन कनसाल्टेसन खालामगोन गामि गामि इन्टेलेक्चुवेल मिट लिंगोन गामि गामि रायजो राजाजों जों रायलायगोन आरो जोङो गोनां जायोब्ला जोंनि आल्टिमेट थांखि जे आल्टिमेट थांखिसिम आलादा रायजोसिम जोङो थांनो थाखाय बाध्य जागोन नाथाय बे समाव जोंनि बे नैबे थासारिखौ लानानै सावरायनांगौ बुजिनांगौ रायजोफोरनो बुजाय होनांगौ रायजोफोरा जोंनो रायजो राजाया इन्टेलेक्चुवेला जोंनो मतामत होनांगौनि बे सम आरो बे मोबिलाइजेशननि एवारनेसनि थासारिखौ जोङो खालामनायनि उनावसो नैबे परिकल्पनाजों मोनद' हारिनो एसटी होनायनि परिकल्पनाजों जोंनि अस्तित्वखौ मा खालामनो नागिरदों बबे लामाजों लांनो नागिरदों बेखौ गासैबो बिथिंजों नायबिजिरनायनि उनावसो आल्टिमेट जोंनि सिद्धान्तआ जागोन गोजोन्थों